बेलेग माथो मडेला जावफुनाया। हाय एवरीवन, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फानहरजोबसिगोन गयखौ नै फंबाया जावफुखांबायानो 26 दाल। नोंलाय बेसेबां लांगोन? हा थाल बेफारसो नामा नोङो? थालिर लायला दाना ए फाथै बेफारि गुवाहाटि सारियालिनि बायदि नामा? ट्रेक्टरजों लांसिन आरोना बिसोर। र' आं दायो बारियाव नायहैनि। दाखालि जेसिबि जावफुनानै सेस गाज्रि जाजोब्बाय नै लामाया। अखाबो हाबाय थादों दायो। बेसेबां जावफुबावदोंथाय नायनि। दायो 26 दाल जावफुखांबाय। जाला लामायानो अखा हानानै बिराद गाज्रि जाबाय। बाइकखौ बेयाव दोनथ'बाय आङो। बेनिफ्राय बारियाव थांसै। अखा आरो खोमसि जाबोलायबाय नै लोगोफोर। फैनोसो हागौदां अखाया। दायो आङो हादाननि बारियाव फैदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय गय दाखालि आङो भिडिअ बानायनानै बुंदोंमोन जे गय फाननो होननानै। फाइनालि दिनै लांफैबाय आरो गयखौ। बेनिफ्राय नायनोसै र' सोर सोर जावफुदों। नोंथांमोना नुगासिनो दं दायो गय जावफुनायखौ। बारियावनो फैबाय थानायानो जाया, बिराद गोबाव जाबाय। नै बिथिंनासो गिदिर गिदिरमोनलै गया। साबेसे जावफुदों? 7? नै बिराद हाग्रा जाबाय लोगोफोर। माने साफाखौनो खालामफैनो मोना गयखौ। नै बिथिंजायना देरग'लाय लांजोब्बाय आरोना। बोसोरब्रै बोसोरथाम जानाय दङ। नायनोसै र' सोर सोर जावफुदोंथाय जावफुग्राफोरा। नै हाखौ एसे बुरजा बुरजा लानांगौलै। फिसा फिसाद्राय जायाखै हाया। गय जावफुदों? दे दे जावफुगासिनो इलाय। बुरजाथार माथो। हाग्रा गोजा, हाग्राखौनो साफा खालामनाय जाया। दे दे बोसोरबानि उनाव स्करपिय' बायनो हासिगोन ना? बेलेग माथो मडेला जावफुनाया। खन्था एलाय बैयाव गिदिर गिदिर दङ मोजां मोजां। गय दा हाया दायो गुरैखाय अखा हानायखाय जावफुनो मोजां जादों ना?